दुखुनि समाव राहा गैयै जाना सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनियाव अनसुंथाइ नागिरहरदों नखरनि सुबुङा। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि हाब्रुबारि गामिनि थागिबि सजेन्द्र नार्जारिया थांनाय गोबां साननिफ्रायनो पारानासेल चाइनिज टिउमार बेराम जानानै गोग्लैसोनानै दंमोन। थांनाय 22 डिसेम्बर 2021 इं खालारखालि गुवाहाटी मेडिकेल कलेज देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। बेरामिखौ मोजां डाक्टार मोजां जोथोन लायाखै होननानै फोरमायदों। नखरनि हा-हु आरो मोसौ फाननानै फाहामथाय होगासिनो दं गुवाहाटी मेडिकेल कलेजाव दुखुथिया नखरा। बेरामखौ फाहामनो थाखाय गोबां रांनि गोनांथि जानानै फैदों। बेनिखायनो रायजो राजा आरो बिटिआर सरकारनिसिम अनसुंथाइ नागिरबायदों गावनि बिसि जयमती नार्जारि। होनाय जादों एकाउन्ट नं 399851800221 IFSC SBIN 00000119 एकाउन्ट होल्डार बिरखां औवारी। खुलुमबाय, आंनि खुलुमनायखौ नाजादो। आंनि नामा जयमती नार्जारि, एरिया कक्राझार जिल्ला। आंनि असे नामा जयमती नार्जारि। आंनि फिसाइखौ आं लाबोदों जेएमसि हस्पिटालाव। दा आंहा जेबो रां रुफा गैया। एसे अननानै अनसुंथाइ सोरबा हरोबा आइ आफाफ्रा। दिनै आंहा जेबो रां रुफा गैला। मोसौ मानै दङ फानबाय। दा दिनै जेबो राहा गैला। आं मानसि लाबोदोंमोन, बेबो मालाय गावबागाव खामानियाव थांबाय। आं मा खालामनो? दा आङो गोदाव सोराव दं। आं डक्टरजोंबो रायज्लायनो रोङा। अननानै आंनो अनसुंथाइ सोरबा अनोबा थाइसे थाइनै आंनि एकाउन्टआव सोनानै हरदो। दिनै एसे रां मोनो खोमा होननानै दिनै आं खावलायनाय जाबाय। दिनै एसे आंनि एकाउन्टआव थाइसे थाइनै सोनानै हरोबा आङो गोसोआ आङो मोजां मोनदोंमोन बिटिआर सरकारनि थाखाय। दिनै आंहा जेबो रां रुफा गैला। आंना बारा जाबाय आरो आंहा गथ'आबो फिसायाबो सानै हिनजावसा उन्दै उन्दै। दिनैसिम आंहा जेबो रां रुफा गैला। हस्पिटालाव लाबोनानै थाखा फैसा जेबो रां रुफा गैला। मोसौ मोसा फानजोब्बाय आङो। आरो जा मानसि लाबोदों बेबो जानाय लोंनाय थानायाव थाखा फैसा खारजोब्बाय। एसे अननानै आइ आफाफ्रा थाइसे थाइनै आंनि एकाउन्टआव सोहरबा गाहाम जागोन। सप्ता खनथाम जाबाय आंनि फिसाया दिनैसिम डक्टरफ्राबो मोजां नाया, बेरामफोरखौबो हमनो हाया। दिनै अननानै आङो सोरबा अनसुंथाइ हरोबा आङो दिनै आंनि एकाउन्टआव थाइसे थाइनै सोनानै हरोबा आंनि गोसोआ एसे गोजोननाय थागोन।